केपिसेन्टारावनो आंनि अननाय मोजां मोननाय बयनिसिमबो ख्रिस्ट'नि मुङाव हामलायनाय जासिहरग्रोयो। आं दिनै नोंथांमोननि गेजेराव इसोरनि रावखौ गोजाम रदायनि जागायजेननायनि 5 अध्याय 22 अध्यायनिफ्राय इसोरनि रावखौ बिबुंथि लाखिनो लुबैदों। आरो बे 5 अध्याय 22 पदआव जोङो नुनो मोनो मेथुसालाया 300 बोसोर इसोरजों बियो थाबायफादोंमोन। आं दिनै बेखौनो नोंथांमोननि गेजेराव बुंनो हास्थायदों अनजाग्राफोर, माबायदियै जोङो इसोरजों जोङो थाबायफानो हागोन। मेथुसालानि साखिया बा टेस्टिमनिया बेमोन अनजाग्राफोर। मेथुसालाया इसोरजों 300 बोसोरसिम बियो थाबायफानो हादोंमोन। इंलिसाव बेखौनो बुंदों अनजाग्राफोर, मेथुसाला walked with God for 300 years. 50 बोसोर नङा, 100 बोसोर नङा, बबेखानि 300 बोसोरसिम मेथुसालाया इसोरजों बियो थाबायफानो हादोंमोन। बा कुइसना बे अनजाग्राफोर, how do we walk with God? जोङो माब्रै इसोरजों थाबायफानो हागोन? आं नोंथांमोननि गेजेराव मोन6 बिषयखौ बुंनानै नोंथांमोननो खोन्थानो हास्थायदों। सेथियावनो जाबाय जोङो इसोरखौ जोङो आजावनांगोन बा बेखौ जोङो फोथायनांगोन। बोसोना जोंनो खोन्थादों इब्रायारियाव फोरबोखौ फोथायाब्ला बेखौ खुसि जोङो खालामनो हाया। गोबां दिनैनि समाव जोङो नुनो मोनो गोबां मानसिफ्रा इसोरखौ फोथाया। नाथाय नोंथाङा जुदि इसोरजों थाबायफानो हास्थायदोंब्ला सेथियावनो नोंथाङा इसोरखौ बा जिसु ख्रिस्ट'खौ आजावग्रोनांगोन। आरो इसोरखौ आजावनायजों लोगोसे बेखौ फोथायनायजों लोगोसे इसोरजों जोङो थाबायफानो हागोन। नैथियाव अनजाग्राफोर, इसोरजों जुदि जोङो थाबायफानोब्ला जोङो बिनि बोसोनखौ जोङो खोनासंनांगोन। जोङो बेखौ जोङो खोनासंनांगोन। बिनि बाथ्राफोरखौ जों खोनासंनांगोन। जुदि जोङो बिनि बाथ्राफोरखौ जुदि जोङो खोनासङाब्ला जोङो माबायदि जोङो बेजों जोङो थाबायफानो हागोन। फोरबोजों जुदि जोङो थाबायफानोब्ला जेरै मेथुसालाया 300 बोसोरसिम इसोरजों थाबायफादोंमोन। मानो होनोब्ला बियो इसोरखौ फोथायनायजों लोगोसे बिनि बुंनायफोरखौबो बियो खोनासंदोंमोन। थामथियाव अनजाग्राफोर, खालि खोनासंनायल' नङा, नाथाय बिनियाव बरसाबो थानांगोन। जायफ्रा फोरबोखौ फोथायो आरो बिनि बोसोनफोरखौ खोनासङो बिसोरो फोरबोनियाव बरसा थायो। फोरबोनि बाथ्राफ्रा जोंखौ गोबां बाथ्राफ्राव थुलुंगा होदों आरो गोबाङाव बिनियाव बरसा खालामनो जोंखौ थोनदों। दा नोंथाङा माबायदि इसोरनियाव बरसा खालामो बेसो अनजाग्राफोर। जेब्ला जोङो सासे मानसिनि बाथ्राफोरखौ जोङो खोनासङो अब्ला जोङो बे बाथ्राफोरनियाव जुदि जोङो बरसा जोङो जुदि गैयाब्ला अब्ला जोङो माबायदियै जोंनि सोमोन्दोआ थागोन अनजाग्राफोर। बेनिखायनो आं होनदों अनजाग्राफोर, फोरबोजों जुदि जोङो थाबायफानांगौब्ला जोङो फोरबोनि बाथ्राफोरखौ खोनासंनायजों लोगोसे बेनियाव जोङो बरसा थानांगोन। ब्रैथियाव आं बेखौ बुंनो हास्थायदों अनजाग्राफोर, फोरबोजों जुदि थाबायफानोब्ला फोरबोनि बाथ्राफोरखौ जोङो मानिनानै जोङो सोलिनांगोन। इसोरनि बाथ्राया जोंखौ हांख्रायदों। बोसोना जोंनो खोन्थादों obedience is better than sacrifice. बोलि बावनायनिख्रुइ बिनि बोसोनखौ मानिनायासो गेदेरसिन होननानै। बेनिखायनो अनजाग्राफोर, जों जुदि ख्रिस्टियान जीबन जापन खुंबायब्ला इसोरनि बाथ्राफोरखौ जों खोनासंनांगोन आरो बिनियाव जोङो बरसा थानांगोन आरो बिनि बाथ्राफोरखौ जोङो मानिनानै जोङो सोलिनांगोन। न'खर जेब्ला खुङो जों बयबो मिथिगौ अनजाग्राफोर, बिमा आरो बिफाखौ जुदि मानियाब्ला गथ'आ दुस्त जायोब्ला जोङो बेखौ obedient children होननानै जोङो बुङा। मानिग्रा होननानै जोङो बुङा। मानिग्रा गथ' होननानै जोङो बेखौ बुङा। थिग बेबायदिनो अनजाग्राफोर, जुदि जोङो ख्रिस्ट'निखौ फोथायबायब्ला बिनि जोङो सेला जाबायब्ला आरो जोङो बिनि सोद्रोमाफोर जाबायब्ला आरो इसोरनि फिसाजो बा फिसाज्ला जुदि जों जाबायब्ला जोङो इसोरनि बाथ्राफोरखौ खोनासंनायजों लोगोसे बिनियाव बरसा थानायजों लोगोसे जोङो बिनि बोसोनफोरखौ जोङो मानियो। बाथियाव आं बेखौ बुंनो हास्थायदों अनजाग्राफोर,
बेखौ अननो नांगोन। आङो ब्रैथियाव नोंथांमोननि गेजेराव बुंदोंमोन बिनि बोसोनखौ मानिनायजों लोगोसे नोंथाङा इसोरजों थाबायफानो हागोन होननानै। दा मानिनाया माबायदियै सफैयो अनजाग्राफोर? मानिनाया बा obedience-आ अननायजों सफैयो अनजाग्राफोर। बेखौ माव होननायजों जोङो माखासे बिषयफोरखौ जोङो मावनो हाया। नाथाय सोरबा सासेया इसोरखौ अनोब्ला अननायजों गासैखौबो मावनो हायो अनजाग्राफोर। जेरै आं नोंथांमोननि गेजेराव एग्जाम्पल होनि। सासे सिख्ला आरो सासे जोहोलावनि गेजेराव मोजां मोनज्लायनाय जुदि थायोब्ला, सासेया सासेनि गेजेराव अननाय थायोब्ला, सासेया सासेनि बाथ्राफोरखौबो मानिफ्लायो। थिग बेबायदिनो अनजाग्राफोर, जेरै बिसि आरो फिसायनि गेजेराव मानिलायनाय थायो, मानो होनोब्ला बिसोरो अनज्लायो। थिग बेबायदिनो जों जुदि ख्रिस्ट'खौ अनबायब्ला, इसोरखौ जोङो अनबायब्ला, आं बेखौ बुंनो हास्थायदों अनजाग्राफोर, नोंथाङा इसोरनि बाथ्राफोरखौ मानिनो हागोन आरो नोंथाङा इसोरनि गासैबो फंफ्रोमबो बुंनायफोरखौ नोंथाङा खोनासंनायजों लोगोसे मानिनो हागोन आरो इसोरजों नोंथाङा थाबायफानो हागोन। जोबथारनायाव आं बेखौ बुंनो हास्थायदों, जों माबायदियै इसोरजों जोङो थाबायफानो हागोन बा माब्रैयै जोङो how can we walk with God? बेनो जोबथारनायाव बेखौ बुंनो हास्थायदों, पापखौ नागारनायजों लोगोसे। जेब्ला जोङो पापावनो जोङो थायो, अब्ला जोङो इसोरनि बोसोनजों जोङो दैदेनजायै जोङो जायो। जेब्ला जोङो पापावनो जों गब'नानै जोङो ख्रिस्टियान जिबन जापन जोङो खुङो, अब्ला जों इसोरजों जोङो थाबायफानो जोङो हाया। जेब्ला नोंथाङा सासे मानसिजों थाबायफायो, अब्ला बेनि साननाय हनाय आरो बिनि आगानफ्रोमबो खोदोम बेजों थाबायफानो नोंथाङा हायो। थिग बेबायदिनो अनजाग्राफोर, जुदि जोङो इसोरजों जोङो थाबायफानांगौब्ला, अब्ला इसोरनि मोनफ्रोमबो आगानजों जोङो जुदि थाबायनांगौब्ला, अब्ला अनजाग्राफोर जोङो पापखौ जोङो नागारनांगोन। इसोरा पापखौ मुगैयो अनजाग्राफोर, पापीफोरखौ मुगैया। पापीफोरखौ बासायनो थाखाय ख्रिस्ट'आ संसाराव फैदों आरो बुलि होदों, नाथाय पापखौ इसोरा मुगैयो। बेनिखायनो अनजाग्राफोर, पापखौ लानानै जोङो इसोरजों जोङो थाबायफानो हाया। नाथाय जों बयबो मानसि माहारिया अनजाग्राफोर, जोङो पारफेक्ट नङा। जोङो पापखौ जोङो मावफ्लाङो, जों गोरोन्थिफोरखौ जोङो मावफ्लाङो। नाथाय जायफ्रा गोरोन्थि मावनायजों लोगोसे बेयाव थाफ्लायालासिनो फोरबुनियाव बियो आरो आरज गाबो आरो बिनिफ्राय गिदिंफिनो, बिसोरो इसोरजों अनखांनायखौ मोनो। दिनै आं नोंथांमोनखौ हांख्रायदों अनजाग्राफोर, जेरै मेथुसालाया 300 बोसोरसिम इसोरजों बियो थाबायफादोंमोन। न'हआ इसोरजों थाबायफादोंमोन, दानियेला इसोरजों थाबायफादोंमोन आरो बिसोर साफ्रोमबो इसोरखौ फोथायोमोन। बिसोरो इसोरनि बाथ्राफोरखौ खोनासङोमोन, बिसोरो इसोरनियाव भरसा थायोमोन, बिसोरो इसोरनि बाथ्राफोरखौ मानिनानै सोलियोमोन आरो बिसोरो इसोरखौ अननायजों लोगोसे गासै पापफोरखौ बिसोरो नागारनानै बिसोरो इसोरनि बोसोन बायदि थाबायोमोन। जसेफनि काहानिखौ बयबो मिन्थिगौ अनजाग्राफोर, बियो बुंदों इसोरनि मोखाङाव माब्रै आङो पाप मावनो हागोन होननानै। जोङो पापखौ थाखुमानानै जोङो मावखुमानो हाया अनजाग्राफोर। इसोरा गासैखौबो नुयो, बियो मोनथिनो हाग्रा इसोर। जोङो जुदि इसोरखौ फोथायबायब्ला अनजाग्राफोर, इसोरा गासैखौबो मोनथिनो हाग्रा इसोर। गासैखौबो बियो नोंनि थाखुमानाय बाथ्राफोरखौ मोनथिगौ। बेनिखायनो आं हांख्रायदों अनजाग्राफोर, नोंथाङा जुदि इसोरखौ फोथायबायब्ला गासै पापफोरखौ नागारनानै नोंथाङा इसोरनियाव जायफ्रा गाबै गाबै क्षमा बियो, इसोरा बिसोरखौ निमाहा होयो आरो इसोरा बिसोरखौ गावनि आखाइजों बियो दैदेनफ्लायो। बेनिखायनो आं हांख्रायदों अनजाग्राफोर, दिनैनि बे मेसेजआनो जाबाय, मा आङो ख्रिस्टियान जिबन जापन खुंनायाव बिनि बोसोन बायदि थाबायदों
मा आं बिनि होननायफोरखौ आङो मानिफ्लायदों ना मानिफ्लायाखै? मा आङो गासै पापफोरखौ नागारनानै बिनि बोसोन बायदि थाबायदों ना आङो इसोरखौ अननायजों लोगोसे थाबायदों? बोसोना जोंनो खोन्थादों एफिसुस गिर्जायाबो सिगांनि अननायखौ बिसोरो बावगारबायमोन आरो इसोरा हांख्रायदों। दिनैबो आं नोंथांमोनखौ हांख्रायदों अनजाग्राफोर, इसोरजों थाबायफानो लुबैदोंब्ला, ख्रिस्टियान जीबन जापन जिउआव खुंनो लुबैदोंब्ला नोंथाङा इसोरखौ फोथायनायजों लोगोसे बिनि बोसोनफोरखौ खोनासं आरो बोसोनखौ खोनासंनायजों लोगोसे बिनियाव भरसा खालाम आरो बिनि बोसोनखौ फालि। अब्ला नोंथाङा इसोरनि जिउजों दैदेनजानायजों लोगोसे इसोरजों थाबायफानो हागोन। आरो आं आसा खालामो अनजाग्राफोर, जायफ्रा इसोरजों थाबायफागासिनो दङ, आङो बिसोरखौ थुलुंगा होनो हास्थायदों। संसाराव इसोरा जेसेबां गोबाव जोंखौ दोना मानो, बे समसिम इसोरजों थाबायफानो आं थुलुंगा होदों। आरो जायफ्रा पापाव गबनानै दङ, इसोरजों थाबायनो हायाखै, आं हांख्रायदों अनजाग्राफोर, ख्रिस्ट'नि बिदा फंबाय, बिब' बिनानाव, इसोरा जों बयखौबो हांख्रायो। इसोरनि बोसोना बेखौनो बुंदों अनजाग्राफोर, अ गिलिर बिबान बाननायफोर, नोंसोरो आंनियाव फै, आं नोंसोरनो गोजोननाय आरो सान्थिखौ होगोन होननानै। बेनिखायनो आं हांख्रायदों अनजाग्राफोर, दिनै नोंथाङा गबनानै जुदि दङब्ला, नोंथाङा जुदि पापावनो गबनानै दङब्ला, इसोरा नोंथांखौ हांख्रायदों आरो इसोरा नोंथांखौ बोर होगोन आरो नोंथाङा इसोरजों जेब्लायबो थाबायफानो हागोन। इसोरा बयखौबो बोर होथों। आमेन।